ओमफ्राय बयफ्रेन्डखौ नोंथांमोना नायनो लुबैयोना थ' शेयारिं इज केयारिं नङा होमबा ओमफ्राय दा आंबो मोननैसो जाबाय ओमफ्राय बाबुनोबो मोननैसो लाबाय स' लोगोफोर दिनै जोंनि गामिनि फिसा मोनसे सक नोंथांमोना देखायनि नायलांदोल' बेयो जाहैबाय नि सक ओमफ्राय बेयाव सावो पुलरि मा देखायदों नामा नै मादै मा सावदों जोबोद गोथावखा बे गोथावालाय गोथाव जायो गावनि आन्था खै बोसोरसो जाखो मादै इयाव पक'रि सावनाया आङो औ 6 मास जादों 6 मास जाबाय 6 मासल' बारा बावाखै होमबा ना ओमफ्राय मा सावो होनदो पक'रि मालप'वा पापर दाउदै बेफोरबायदिखौ मोनो आरोना ओमफ्राय सामफ्रामबो होयो ना सामफ्रामबो होयो होनायालाय सामफ्रामबो होयो ओमफ्राय सोलिनाया मोजाङै सोलियो दा सोलिनायाथ' मोजाङै सोलियो गावनि आन्था दे बिदिनो मावना जानांगौ आरोना ओमफ्राय न'आबो मैयासो खाब्रबदों ना मा होनदों न'खौ सानथाम जाबाय ओमफ्राय ओरै बाउन्डारि होथेया बाउन्डारिखौ होगोन र' जोङो इयावनो सम सम जानो लुबैबाथाय जाफैयो आरोना लोगोफोर बेनो जोंनि सका मादै मोनहानि गामिनि ओमफ्राय नोंथांमोनाबो जानो लुबैयोबाथाय नैबे सकखौहाय मोनगोन आरो जाफैनो हागोन बे बेलासि समावल' होयो ना मादै बेलासि समावल' होयो जों मालाबा 2टा जायो मालाबा 2:30 जायो 2:30 जायो आरोना माने खुनु गेरेन्टि गैया गेरेन्टि गैया मालाबा माने मानसि नायै मानसि होबाय जेनेबा मानसिया बारा जागोन बायदिब्ला थाब फैबाय होमबा खम बायदिब्ला बिदि आरोना टाइम मोनबा थाब फैबाय मोनाबा एसे लेट जाबाय बिदि आरो दे जायखिजाया मावनानै जानांगौ माबा मोनसे नङा होमबा आरो नै इथिं दखान दङ गेलामाल दखान जोंहानिया इनिफ्राय सक जेनेबा जोंनि फिसा मोनसे सेन्टार ओमफ्राय जोंहानिया बारा गोजान जाया ओमफ्राय इयाव मैगं थाइगंबो सम सम फानो ओमफ्राय मैगं थाइगं दा गैथ'वा ओमफ्राय बेनो स्कुला बिदि आरो बेखिनियानो लकेसना आरोना ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो जोंनि बे फिसासा थेलेबले बेबायदि सेन्टारखौ ओमफ्राय कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर आरो मा जाबावनांगौ माबायदिबा डेभेलपसिन जागोन बे जायगाया बेखौ फोरमायहर आइडिया हर जुदि आइडिया दङ नङा होमबा माइ गायग्रा गासैबो आरो ओमफ्राय आंनि साननाया आंबो बेयावनो माने आंनि लकेसनाबो दखाननिया बेयावनो आरोना लोगोफोर जायखिजाया ओमफ्राय नोंथांमोना फोरमायलांगोन सिक्रेटलि दा फोरमायथ'ला आंनाबो टिउसन जोब्बाय आरोना ओमफ्राय इयाव बयलार गोदायो जोंना सारा गोदायो मा माने नाबो मोनो आरोना नाया मा इयो सान्दा ओमफ्राय ओरै बयलार थाबाय बिदि आरोना माने गोदान सेन्टार खुलिनाय आरोना नोंथांमोना हमनो हाखाबाय जानांगौ ओमफ्राय ओरैहाय इयाव गस्ला जि जोम मैगं थाइगं फानो आरोना मैगं थाइगंखौ आं दहाय खोन्थादोंमोन ना ओमफ्राय नै आंनि बयफ्रेन्डआ बेयाव दङ नै इयाव मैगं थाइगं मा नांगौ बेखौ मोनसाबो आरो जास्ट बाजार हान्थिनो हायि सुबुंफोरनि थाखाय माने मोजां सुबिदा आरो मोजां खाबु बेनो आरो ओमफ्राय बयफ्रेन्डखौ नोंथांमोना नायनो लुबैयोना नै बेनो आंनि बयफ्रेन्डआ बारा दिन गैला सानैजों हाबा जाथारसिगोन आरोना बेनो खेबसे आइ लाभ इउ होनलाय I love you. मोजाङै होननानै ओरै नायना होनदे आइ लाभ इउ सना होनलाय I love you. सना होनलाय सना खेबसे चुम्मा होनलाय मुवा होननानै दे जाबाय दे मोजाङै हो दे I love you सना I love you सना I love you too स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै गोजोन्थों आं दा न' फारसे दावबायलांसै जाग्रा लांफानि र' लोगोफोर जाबायबो नै थांनो लागानि बिराद गोथाव सावो आरो नै दाबायदियाव पुलरि सावनाया बिराद गोथाव जायो ओंखायनो जाबाय आरो ना ओमफ्राय सानैजों नै बोराय बुरि थांनोसै न' फारसे नुबायना लोगोफोर मा होनदों
नों बुंबायब्रा एसे मोजां आंनि बोरायालाय मानो मोजां रायज्लायनो रोंगौ ना